खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै जोबजासे नायलांगोन होननानै। नै आं दायो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। जोंहा आमाइनि फिसालानि हाबामोन आरोना बेयो एसे सिगांनिनो भिडिअखौ नोंथांमोना आङो गोसो जानानै बे भिडिअखौ शेयार खालामनानै होबाय। नायलांदो लोगोफोर, नोंसोरो माने भिडिअखौ नांखागौ नालाय, देनां नायफिननो माने गोसो जागोन नालाय, ओंखायनो आङो भिडिअखौ शेयार खालामनानै दोनबाय। जोंहानि आमाइनि फिसालानि हाबा, बिसोरो माने गोसो जायोना मालाबा मालाबा नायफिननोबो, माने सिगां हाबा जानायाव मामोन, हाबाया मारैमोन बिदि नायफिननो गोसो जायो। ओंखायनो आं दा लोगोफोर नोंसोरनि सिगाङाव शेयार खालामनानै होबाय। लोगोफोर नोंसोरबो नायदो भिडिअखौ, अननानै मोजां मोनोबा लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम, लोगोसे साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर। भिडिअबा नायलांबाय था लोगोफोर, बिदिबा आंनि भिडिअखौ खृष्टान लाभ मेरिज नायलांबाय था लोगोफोर, नायलांबाय थादो।